जोंहा माबा देकापाम बालाबारिनि बाजैया जोङो आंहा माबा जायो बिबनां जायो जोंहा गथ' सानै दङ बाजैया ओमफ्राय मैया देवबार खालि फुङाव आइखौ थगायनानै माइरं लायनो होननानै गथ'खौ लाखिथ' होननानै खारलांदो ओंखायनो दा आंनो सेंग्रादोनो खारथारदो आंथ' इखौ सियरखा इयो सेंग्राखौ जुदि लायाबा इदि डिपि सिपियाव फट' दोना आं फट'खौ मोनखाबाय बेनोखा सेंग्राया इसोर सानैखौ आंनो जेरैबाबो नांथारगौ मा नाम बाजैनि नामा? बाजैनि नामा माइनाव बसुमतारी। ओरैनो गोमानाया सानबेसे जाखो? गोमानाया नै दिनैदो हरनै जानोसै आवगायथ' न'आव थांदोंमोन इखौ जों बादा होआखै थानानै मास मोनसे थानानै फैदो ओमफ्राय फैनानै अखानायैनो इयो न'आव हरसे थानानै देवबारखालि फुङाव थगायनानै। बे गथ'फोर दं नामा? गथ'आ दङ सानै। बेसे बैसोआ? सासेया बोसोरसे सासेया बोसोरथाम मास मोननै। ओरैनो माबाफोर खायजियाफोर जादोंमोन नामा न'खरफ्राव? खायजाथ' न'आव रावदोबो जेबो गैया आदाया गोजानाव बाहेरायाव थायो आदायाथ' इनो जानाय लोंनायनि कमि गैया फैसा हरबाय थायो मासे मासे न'खराव टेनसन होआ मात्र' इयो मालायनि न'आव गथ'फोरखौ लानानै मालायनि न'आव थांबाय थानाङा मानसिया हामा मोनो न'आवनो था होननानै बादा होदोंमोन इयाव आदाखौ नांलायनानै माने गावसानि न'आव थांबाय ओमफ्राय न'आव थांना फैनानै जोंहानि न'निफ्राय थगायनानै इयो ओंखारलांबाय। मा गामिनिमोन? बाजैनिनो गामिया सदिया। ओमफ्राय हाबा जाफैनाया? हाबा जाफैनाया देकापाम बालाबारि। ओमफ्राय थानाया? थानाया सिमिन सापरि। ओमफ्राय पस्ट अफिसा? पस्ट अफिसा देकापाम। देकापाम। ओमफ्राय दा माने मानसिखौ मोनफैजानो लुगैदों आरो? मानसिखौ नांथारगौ आंनो सानैखौबो जेरैबाबो नोंसोरो सोरबाफोर नुयोबा आंनि कन्टेक्ट नम्बराव जेरैबाबो कल खालायबानो जाबाय आरो। माने दा रिकुवेस्ट हरदां। सोरदोबाफोर थांदो आरो ना? आंथ' थांदो सानदो सियरिखौ आं नागिरजोबखाबाय नागिरना मोननाय आन्दासाव आं नुवाबाबो आं इखौ 100% गेरेन्टि होदो इयो थांखादो सेंग्रादोनो इसोर सानैखौ आंनो जेरैबाबो नांगौ इथ' मानसिया जोंनि बर'बो नङा हारसाबो नङा नायनायाव बेलेग हारि होननायबो खोनादो इखौ आंनो जेरैबाबो नांगौ आं इखौ माबा मोनसे खालायबाबो खालायगोन आं नांथारगौ आं नोंसोर जेरैबाबो आंखौ अननानै आं फिसाला सालायनो थाखाय खुलुमदो आं जेरैबाबो आंखौ फन हर